खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाउ होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ गसाइगाव ड्राग्स फालांगिरिनि गाहाय मास्टार माइन्डखौ खादों। गसाइगाव पुलिसनि सेबनायाव थांनाय मैया मोनाबिलिनि 7 रिंगासो समाव हाब्रुबिलाव ड्राग्स फालांगिरि शामसुल मुंनि सासे सेंग्राखौ खायो आरो शामसुलआ होनाय खारिथिनि बिथायावनो पुलिसआ सेबनानै हासेन आली मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिखौ खायो। ड्राग्स फालांगिरि सानैनिफ्राय गोबां बिबांनि ड्राग्स आरो AS16K 4861 नम्बरनि गंसे हन्डा स्कुटि आरो AS16D 0890 CBZ मटर साइकेलबो हमनो हायो। गसाइगावआव ड्राग्स फालांगिरिनि गाहाय मास्टार माइन्ड हासेन आली आरो शामसुलखौ खादों। गसाइगाव पुलिसनि सेबनायाव खानो हायो। थांनाय मैयानि मोनाबिलियाव। नैथि खौराङाव दङ क'क्राझाराव APB राजखान्थि हान्जाया बालाजान थिनालि पार्ट 2 आव APB दोलोनि मावखुलि बेखेवदों। गोदान मावखुलिखौ बेखेवना होयो APBनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारिया आरो बे हाबाफारियावनो 70निफ्राय बांसिन गुबुन गुबुन दोलोनि मददगिरिफोरा APB राजखान्थि हान्जायाव जयनिं जायो। थामथि खौराङाव दङ इण्डियान आइडल 12 नि देरहागिरि पवनदीप राजनआ गारिनि जाब्रबथायाव गोब्राबै जखम जादों। इण्डियान आइडल 12 नि देरहागिरि पवनदीप राजनआ दिनै फुंनि 3 रिंगासोआव मोनसे गिख्रंथाव गारि जाब्रबथायाव जोखोम जायो आरो आथिखालाव नयडायाव फाहामथाय लागासिनो दं। जाब्रबथायाव बिथांनि कारा लाखिनानै दोननाय गंसे गारियाव सौग्रावदोंमोन आरो पुलिसआ दायो जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ चिराङाव मानास माहारियारि हाग्रामायाव मैदेर बुथारनाय जाथायजों सोमोन्दो थानाय मैहुर खालामग्राफोरखौ हमदों। बावैसो सान सिगां मानास नेशनेल पार्कनि सिङाव मैदेर बुथारनाय जाथायाव लोब्बा थानाय 3 मैहुर खालामग्राफोरखौ रबिबारखालि आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय भारत-भुटान सिमना ओनसोलनिफ्राय खानो हायो। हमजानाय सुबुंफोरनि मुंखौ महेश इस्लारि, जाबिद बरगयारि आरो सरन बसुमतारी होनना सिनायथिनाय जादों। बिसोरनि आवथानिफ्राय गंनै सिलाइ, बारुद, अकी-टकी आरो मैहुर खालामग्रा आइजेंफोर मोननाय जायो। सुलुंनि बायदिब्ला हमजानाय 3बो मैदेर मैहुर खालामनाय जाथायाव थोंजोङै बिफाव लादोंमोन आरो मैहुर खालामग्रा रेकेटजों सोमोन्दो थानाय गोबां सुबुंफोरा खारखोमानानै दं होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ ससियेल मिडियायाव पाकिस्तानखौ सापर्ट खालामनाय आरोबाव सासे हमजादों। बरपेटानि शहीदुल इस्लाम मुंनि सुबुङा पाकिस्तान जिन्दाबाद आइ लाभ पाकिस्तान लिरनायनि दायाव हमजादों। द'थि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव 4 नं वार्ड जयनगरनि थागिबि दिबाकर ब्रह्मनि बिसि 44 बोसोर बैसोनि फिरि ब्रह्मआ थांनाय 25 एप्रिलनिफ्राय गोमानानै दं। न'खरनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला 25 एप्रिल खालि मोनसे खामानिनि थाखाय गसाइगाव बाजाराव थांनानै फिरि ब्रह्मआ न' फारसे गिदिंबोफिनाखै। उनाव न'खरनि सुबुङा खाथि खाला बाय बाहागिफोरनाव नागिरब्लाबो मोनैयाव थांनाय 29 एप्रिल खालि फिसाइ दिबाकर ब्रह्मआ गसाइगाव थानायाव बिसि फिरि ब्रह्मनि गोमानाय जाथायनि सायाव गसर थिसनो। गुबुन फारसेथिं सासे फिसाजो आरो बिहावा लोरबां थासारियाव थानाय समावनो फिरि ब्रह्मआ गोमानानै थानायाव न'खराव गोबां जेंना नुजाथिदों होनना न'खरनि सुबुङा फोरमायदों। बेनिखायनो गोमानानै थानाय फिरि ब्रह्मखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनोब्ला 8638376337 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो फिसाय आरो बिहावा खावलायहरदों। स्निथि खौराङाव दङ जाफुंसार लाइमोन आफादनि बानजायनायाव खुंगा 7थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाया गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय महिरिपारा बेलगुरि गामिनि सान गोरलै गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै जाफुंसार लाइमोन आफादनि बानजायनायाव खुंगा 7थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाया मोजाङै मोजां जोबनानै थाङो। हाबाफारि बायदियै सानजौफुनि 12 रिंगायाव गेवलां बैसागु मोसाग्लांनाय दिन्थिफुंनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारिखौ मावफुंनानै होयो TCLCCनि चेयारमेन लकेन्द्र नार्जारी बिथाङा आरो बेलासिनि 1 रिंगायाव गेवलां मेल हाबाफारिखौ बेखेवनानै होयो एसिस्टेन्ट सेक्रेटारि तामुलपुर डिस्ट्रिक्ट BJPनि कार्तिक बर'आ। गाहाय आलासि महरै बाहागो लायो 29 नं सुक्लाय सेरफांनि बारग' मावफुं सोद्रोमा गणेश कसारी बिथाङा। बुंथिगिरि महरै बाहागो लायो सुक्लाय सेरफां बियाबनि गोख्रों समाज सिबियारि प्रदीप नार्जारीया। लोगोसे हारिमु बिलिफां आयदाखौ बेखेवनानै होयो 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि MCLA BTRनि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारी बिथाङा। 8थि खौराङाव दङ BTR सरकारनि बानजायनायाव चिरां जिल्ला 14 नं चिरां दुवार समस्तिनि सिङाव थानाय 10थि दुवार दखरा गावबुरा एस'सिएशननि मोनसे गेवलां मेल खुंफुंदों। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लादोंमोन
31 सिदली बियाबनि एमएलए निर्मल कुमार ब्रह्म, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी, चिरां जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म, 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि, चिरां जिल्ला गावबुरा एस'सिएशननि आफादगिरि गपिनाथ बरगयारी, चिरां जिल्ला गावबुरा एस'सिएशननि गाहाय नेहाथारि लैथोमा बसुमतारी, 17 दुवार दखरा गावबुरा एस'सिएशननि आफादगिरि अनसुमा नार्जारी, 17 दुवार दखरा गावबुरा एस'सिएशननि गाहाय नेहाथारि राजु नार्जारीजों लोगोसे जिल्ला, ब्लक, प्राइमारि आरो गावबुरा एस'सिएशननि दैदेनगिरिफोरा मैखोमै बाहागो लाहैदोंमोन। 9थि खौराङाव दङ दुखुनांथाव खौरां। न'खराव फिसाज्लानि हाबानि सानावनो बिफाया जाब्रबथायजों जिउ गोमादों। नाजिरायाव फिसाज्लानि जुलिनि सानाव जतिन सयखिया मुंनि सुबुङा लामा जाब्रबथायजों जिउ गोमादों। 10थि खौराङाव दङ चिरां जिल्ला बड' महरगिरि आफादनि खुंगा 4थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ रनसायथाम गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुङो। मख'नो गोनांदि हानजा मोसानायनि सेथि बान्थाखौ मोननो हादों बिजनी हालामनि सोरजि आर्ट एन्ड कालचार हानजाया आरो नैथिखौ मोननो हादों बिजनीनि फानबारि हारिमु आफादा। लोगोसे देमसि मोसानाय सेथि बादायलायनायनि बान्थाखौ मोननो हादों दतमा हारिमु आफाद आरो नैथि बान्थाखौ बेंटल ओनसोलनि खोरोमसादनि हानजाया मोननो हादों होननानै फोरमायो चिरां जिल्ला बड' महरगिरि आफादनि आफादगिरि बिबिका बसुमतारिया। ओरैहाय बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन बिटिआर खुंथायनि गोहोआव थानाय इएम रनजित बसुमतारी, एमपि जयन्त बसुमतारी, इएम सायखं बसुमतारीजों लोगोसे मिरु बिसानि दैदेनगिरिफोरा। 11थि खौराङाव दङ 14 नं चिरां दुवार बिटिसि बियाबनि रुनिखाथायाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि। लाइमोन गांखं इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन आफाद गौथुमनि सा 40 लाइमोनफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैदों। इउपिपिएल दोलोआव गोदानै हाबफैनाय सोद्रोमाफोरखौ दुंब्रुदै बरायदों। इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ हाबाफारियाव बाहागो लायो। रुनिखाथा प्राइमारि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बिथांमोना। 12थि खौराङाव दङ बुंथिगिरि खाथिराम बर'आ 35 नं बागानफारा बियाबनि सिङाव थानाय मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। बिटिसि हायुंआरि गौथुमनि बुंथिगिरि खाथिराम बर'नि मोनसे बाखनायजाथाव हाबा, सोलोंथाइनि फारसे सांग्रांथि होनाय आरो फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनाय थांखिजों सिगांनि बोसोराव फालिनाय आरो मान बावनाय बायदियैनो बे बोसोरावबो 25 नं बागानफारा बिटिसि बियाबनि एमसिएलए एबा बिटिसिएलए नि बुंथिगिरि खाथिराम बर'नि बानजायनायाव मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादों। बाक्सा जिल्लानि बागानफारा बाथौ थानसालिनि सायनासालियाव मैया बे बोसोरनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनाय सा 312 फरायसा आरो फरायसुलिफोरखौ मोनसे गाबगोनां हाबाफारिनि गेजेरजों बरायनाय आरो मान बावनाय जायो। बेनि गेजेराव सा 8 फरायसाया डिस्टिंसन मार्क आरो सा 43 फरायसाया स्टार मार्क लानानै उथ्रिसार जानो हादों। बे बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मुसलपुर सोलोंथाइ खोन्दोनि आइएस महम्मद जेहेरुल इस्लाम आरो तेजपुर मुलुगसोलोंसालिनि बिबुंगोरा डक्टर जोंसार ब्रह्म बिथांमोना। 13थि खौराङाव दङ कटन मुलुगसोलोंसालिनि दालाइ एबसुनि बानजायनायाव 11 साननि हारिमुआरि फोरोंथाइ मावबादाया 4 मेआव जोबनानै थांबाय। गुवाहाटि नोगोरमानि गुबुन गुबुन जायगा आरो जौमा फरायसालिफोराव सोलोंथाइ लानाय फरायसाफोरजों लोगोसे थागिबि बर' फिसाफोरा गावनि आंगो हारिमु मोसानाय आरो दामजु दामनायनि बागै सोलोंना लायो। जोबथा हाबाफारियाव बिकेडब्लिउएससिनि मावफुं सोद्रोमा प्रदीप सरगियारिया बाहागो लायो आरो हाबाफारि मावबादायाव सोलोंथाइ लानाय फरायसाफोरा दामनानै मोसानानै दिन्थिफुङो आलासिफोरनि सिगाङाव। 14थि खौराङाव दङ गसाइगाव साइन्स एकाडेमिया एसएसएलसि आरो एचएसआव सेथि मासियाव उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ मान बावदों। गसाइगाव सहराव थानाय गसाइगाव साइन्स एकाडेमियाव मैया मेट्रिक आरो गोजौसिन आनजादाव सेथि मासियाव उथ्रिनाय गासैबो फरायसाफोरखौ मान बावदों। गसाइगाव साइन्स एकाडेमिया मेट्रिकआव गासै 50 सा आरो गोजौसिन आनजादाव साइन्स आरो आर्ट्स गासै 288 फरायसाफोरखौ मान बावो। मैयानि बे हाबाफारियाव आलासि महरै डिअ रिता राभा आरो बिअ प्रदीप कुमार गयारी बिथांमोनजों लोगोसे फरायसालिनि सामलायगिरि गोरायुं फोरोंगिरि आरो गोबां फरायसाफोरा बाहागो लायो। 15थि खौराङाव दङ हालदैबारि गामि आफादा औवानि दालां बानायदों। हालदैबारि गामि आफादा बोसोरावनो बे दालांखौ खेबनै गाहाम खालामनांगौ जायो। गामि दैदेनगिरि बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला थांनाय गोलाव सम
1977 मायथाइनिफ्रायनो बे दालांखौ गावारि औवाजोंनो बानायना सोलिबोगासिनो दं। बेनिखायनो रायजो राजाफोरा आसाम सरकारनि खुंथाय गोहोआव थानाय दैदेनगिरि बिथांमोनखौ गोख्रै खालामना होजानो लुबैदों। बे दालांजोंनो गोबां उन्दै उन्दै फरायसाफोरा फरायसालियाव थाङो। दैज्लां बोथोर फैबाथाय गोबां फरायसाफोर गामिनि बेफार फालांगि खालामनाय सुबुंफोरा खस्थ' मोनबोनायखौ फोरमायदों। गामि पन्चायत, ब्लक आरो MLA बिथांमोनखौ दालांखौ थाबनो मावनानै होनांगौ होननानै गामिनि सुबुंफोरा खावलायहरदों।